बै सानावनो जिसुआ न'निफ्राय ओंखारलांनानै फोरोंनो लैथो जिङाव जहैदों आरो बिनि सोरगिदिं एसेबां दाफाफोर ज' जादों बियो नावाव गाखोनानैसो जहैनो नांदों आरो गासै दाफाफ्रा लैथो सेराव गसंदों। बे समाव जिसुआ गोबां फिदिंनाय बाथ्राफोर बुंदों। जिसुआ होनदों, सासे आबाद मावग्राया हुआव बेगर फोदोंमोन। फोनायाव खायफा बेगरफ्रा लामा सेराव गोग्लैदों आरो बेफोरखौ दाउसेनफ्रा खनजादों। खायफा गोबा हा गोनां अन्थाइ सायाव गोग्लैदों आरो हाया गोबाखाय बेफोर थाबनो बेरखांदों। नाथाय जेब्ला साना ओंखारबोयो अब्ला बिफांफ्रा सान्दुंजों दुंग्लाबदों आरो गोथौवै रोदा सुनो हायैयाव रानलांदों। खायफा सुज्राय बारियाव गोग्लैदों आरो सुज्रायफ्रा देरनानै बेफोरखौ सेकथाबदों। नाथाय खायफा मोजां हायाव गोग्लैदों आरो बिथाइफोर थायदों। बेफोरनि खायफा 100, खायफा 60 आरो खायसेया 30 गुन फिथाइफोर थायदों। खोमा गोनांफ्रा खोनासंथों। जिसुआ बेबायदि बुंनानै फोजोबबाय। चेलाफ्रा जिसुनियाव थांनानै सोंबाय, मानसिफोरजों रायज्लायबा नोङो मानो फिदिंनाय बाथ्राफोर बाहायो? जिसुआ बुंफिनदों, सोरगो रायजोनि खोमानाय बाथ्राखौ नोंसोरनो मिथिहोनाय जाबाय, नाथाय बिसोरनो बेखौ मिथिहोनाय जायाखै। मानोना जायहा एसे दं बिनो होदेरबावनाय जागोन आरो बिहा आग्लाय बिग्लाय जागोन। जायहा गैया बिहा एसे दंनायखौबो बिनिफ्राय लांनाय जागोन। आङो बिसोरजों फिदिंनाय बाथ्राफोरजों रायज्लायनायनि ओंथिया बेनो, मानोना बिसोरो नुयो नाथाय नुनो मोना आरो बिसोरो खोनायो नाथाय खोमायाव हाबा एबा बुजिया। बेनिखायनो बिसोरनि लागै जेसाया नबिया बेबादि बुंदों, बिसोरो खोनाबाय थागोन नाथाय बुजिनाय नङा, बिसोरो नुबाय थागोन नाथाय साननाय नङा। मानोना बिसोरनि गोसोआ बुथ्रा आरो बिसोरनि खोमाफ्रा थसा जाबाय आरो बिसोरनि मेगनफ्रा आनलेट जाबाय। नङाब्ला बिसोरो नुगौमोन, खोमाफ्रा खोनागौमोन, बिसोरो बुजिनो हागौमोन आरो बिसोरो आंनिथिङै गिदिंफिननानै आंखौ इसोर होननानै गाबज्रिगौमोन आरो आङो बिसोरखौ सोखागौमोन। नाथाय नोंसोरो बोर होजाग्रा, नोंसोरो मेगनजों नुयो आरो खोमाजों खोनायो। आङो नंगौयै होनो, गोबांथार नाबिफ्रा आरो गोबांथार इसोरनि मानसिफ्रा दा नोंसोर जेखौ नुबाय बेखौ नायनो बेसे हामब्लायदोंमोन, नाथाय बिसोरो नुनो मोनाखिसै आरो नोंसोरो खोनानायफोरखौबो खोनासंनो मोनाखिसै। बेगर फोनायनि फिदिंनाय बाथ्रानि ओंथिया मा बेखौ खोनासंनानै सोलोंदो। सोरगो रायजोनि बाथ्रा जायहा खोनाबाय नाथाय बुजियाखै, बियो फोनायाव लामा सेराव गोग्लैनाय बेगरफोर बायदि। सैताना बे फोरोंनाय बेगरखौ बिसोरनि गोसोनिफ्राय सेनानै लाङो। हा गोबानि सिङाव गेदेर अन्थाइ थानाय हायाव गोग्लैनाय बेगरफोरनि ओंथिया जाबाय जायफ्रा बाथ्राफोरखौ खोनामारनो रंजा-बाजा नाजावो, नाथाय बिनि गोसोआव रोदा सुयैखाय बेफोरो बिसोरनि गोसोआव बारा गोबाव थाया। बेनिखायनो जेब्ला बिसोरनियाव सैनांनाय एबा नासयजानाया सफैयो,
अब्लानो बिसोरो नागारो। सुजायबारियाव बेगरफोर गोग्लैनायनि ओंथिया जाबाय जायफ्रा बाथ्राफोरखौ खोनासङो नाथाय संसारनि दुखु, जिंगासिनाय आरो दोहोनखौ अननायजों सेखथाबजानानै फिथाइ थायनो हाया। आरो मोजां हायाव बेगर गोग्लैनाया बेखौनो दिन्थियो। जायफ्रा बाथ्राफोरखौ खोनासंनानै बिजिरनानै लायो बिसोरो फिथाइफोर थायो। बिसोरनि खायफा 100, खायफा 66 आरो खायफा 30 फिथाइफोर थायो। जिसुआ बिसोरनो गुबुन फिदिंनाय बाथ्राफोर बुंबावबाय। सोरगो रायजोआ सासे मानसि गावनि न'आव मोजां बेगर फोनाय बायदि। हादराव बयबो